ডিসকাশন খালি দি কারণ গাঙ্গে আনি মতে গাঙ্গে যত দেশ বাংলা বুঝি বনতলে আম গেছি সিয়া আনি মতে গাঙ্গে কম বুঝি পাই না আমার ক বরক বাই থাইকে চাখামু আইছে আর বাংলা বাই থাই আগে যেহেতু আর যত ক বরক সানাই মান যাসবা आं आसु कक सान थांया कक थाइसा थाइनि सागोन अरो जे पयनि बिसागो कायसा सागोन जे बोरैराव बोरै चला बा हांजालाय मानि तै कायजाक नि तै दो आरो किसा नि र कन्फ्यूजन दंना चिनि ताबाव सुप्रीम कोर्ट कायसा माने जाजमेंट खाय रखा जे जदि कायजाक बरक चला बा बोरै तै मासा बाय जदि हांजागलाय दंगायला हांखे आबो माने आइनि द्वारा आबो कुनु रमजाया माने बेआइन रमजाया हानो हाके माने जाजमेंट पास खाय रखा आसुगलाय क्लियर देंबाय बुझिबाय ना ब्लासो जेसामानि जदि सि कायजागला हांखे सि ब अपराधो थांदो आबो किसा खेल खायदि सोलाफा नोंथों बोरैफा नोंथों बोहै गोनांखे तै मासा बाय चलेलाय तंमानिगो आइननि अनुसारे बनो बेआइन बाबे रंजाया जदि कायजाक पाइले हाउ बोरैबाय जदि प्रमाणि तंखा जेउ बोरैबाय तो कायजाक हा उ बोरै तंदो तै निजेने बोहै तंदो तै बोसागो तै तंदो तै इनके बहाय पसि अपराध दंदो बुझिला हांदे अबनो किसानि र खेल खायदि बहाय गोबांमा थानांगौ फायगो इनके बनो किसा कन्फ्यूजन दंबाय नाय आं माहंनि र बोरैथों चलांथों इनके आरो बिसिङाव जदि बोरैफानो जदि बुसायबाय अमा पारिवारिक समस्यागो जे आनो निर्यातन खायला सबहा ब इनके तले आलादा भाबे केस नाय किन्तु शुधु तै मासाबाय हांजागलाय सबलायगै हेनै जदि अमाय गांगे बहायनो जों केस नामाया ঠিক আছে কাউন্সিলিং দিকে থাকবা নাই বুঝি গেছে আইন তানি খাগে আমার সুপ্রিম কোর্ট সি বহাইকে অর্ডার পাস খাইগে উ আইন বাতিল খাইরলা ঠিক আছে আসুক কিসা না দি তে और পাড়া এলাকা বা মানে টাউন হাইয়াবা जों असु सिनाय रक बेलाय कम ते और अक्रा चाक्रा न पारागो बेसि गोबां इनके बुरा बातां थों जेकुनो सरकारि भावे जेकुनो रां रखा ना एकाउंट जतनि एकाउंट दं ना मा खागागो रां रक जखन तिख्लायले हांगे उ आधार कार्ड रक बाय किसा बुचिजाक बरक सिजाक बरक न तिलांगै रां रक तिख्लायनानि खायदि बुजिखेदे गोबां थागंनाय केबनो बिसासा जनाय ग्रै तागनि आजकाल नन्नि रां नगै ब रां नायफा पाइ माने उलनि नारो रां हाया हिफा साइगाय माने बुजिखेदे हानि बांगै किसा बुरा बुरि रं आं सारखौगो निरनि बुरा बाता बिरसो बाताराव जदि नानि थांब्र उ आधार कार्ड रबाय नानि थांब्र बेलाय सियान उनबायदि बरक सिजाक रगनो लेखा फरां जा रगनो तिलांगै थांदि लगेगो हाय आंखे बै थागंनाय दंमा ता दुनियागो थागंनाय मानसि ते कैसे हम कहेंगे तक आजकल तोले जो तो मोबाइल बेसी यूज खाइबेगे मोबाइल न आसु सिला हंगे तोले कहाँ को सिया तो मोबाइल न हाय ने यूज ता खाइबे निरक्सु सिबाय जे यूट्यूब रगो निरक अमर नाइबे माने वीडियोस रग नाइबे माने बो वीडियोस नाइबे माने एक्चुअली निरक उ जे बैनि भिडियो नायनो बनसि नों रां रहाय दं नों नायले हा माने बौ बरक ब रां सिमानो बननि रावसि सिबाय याना जेकुनो जों बनि फटो देनाय बनि भिडियो देनाय बनि रिसाउंड देनाय नों मोबाइल खलागु नायले हा माने उ बरक सि रां मांगो निनिके खतिसि थांनाय निनिके रां तैबो थांनाय उ मोबाइलनि डाटा हि दं कायसा बहाय नेमो रमाहि उ मोबाइल डाटा होनाय बस पाइनाय जे मान रां मा दानाय हायसि निने कुनु लाभ करय बनो किसा बुझिदि गांगे ओ भिडियो रक जे कुनु मोबाइल नायबो जे कहा जिनिस न नायदि सोंमानि जिनिस न नायदि हाया जिनिस ता नायदि ते चराय खनाय रनो बेसिबा फरायनाय रनो
গার্জেন হিসাবে মোবাইল রক আছে তা ইউজ খাইরদে নিজে গার্জেন হিসাবে যদি দায়িত্ব নাই আংখাংকে সারাই নষ্ট থানায় নিজে বুসু জরাতৈ নিজে সামুং খাইগে পরিবার ন চালকমা उ चालकमा न हईसावनै परिबारनि हईसावनै बोसाबुतै न मा बुजावनाय बहायके बुजाव यांखांगे निजेनि रांथों बोरैथों ते बरफ खाया आं उसुक मासेगो चिनि रां कबाको 5000 सिमानो उ 5000 बाय आं न बाहायके चालक चिनि रि चुंकाम बुसुक थां मिनि परासुन आंगो बुसुक थां बहायनो जों थुं परिष्कार के नगो मा सालायनाय सालायके जत बुचिगो बरफ मुनिस बुचिगो जों उमराव या जों पसुया जों बरफ मुनिस बरफ न बुचि रला हा स्राय स्राय के खाइलांगे बरफ बुचि आंनिया गे मा बुचि लायनाय निजेनि और स्राय खनाय द बेसि बलाय तम बुचिया क खनाया हि गार्जेन साबायगो बुचिगो तानि बुचिया खनायबा बुझिगो कहाँ के मा बुझने बुझै माने बुझावग्रानि कायसे सिस्टेम के मा बुझावनाय हाय बरन नगै बरफ चाय गाले हाय तुमरा मा भाइया हाय तुमरा लांगे तांमे बन तै बख्र गरम सिन थांनाय ठंडा भाई गोसां के मा बुझावनाय हायसे ए जेहेतु पारा एलाका बरफ जतरनबो पारागो सुंतंलायमा बा टाउन तंयाबा सरकार जेकुनु डेभलपमेन्ट हिसाबा फाइथानो जों सांगैसो मा खालामा बा ओ जागाखौ जतन आं रिक्वेस्ट खायो जे निजेनि एलाका बा निजेनि बारिघरनि जे तंसाम गानागो परिष्कार के तंबायदि जेहेतु और सुजुग सुविधा से करे टाउन हाइके जेकुनु समय गाड़ी फाया हॉस्पिटल और डाक्टर फाया चिकित्सा नि बाङै कम निजे परिष्कार के सुविधा मा तंबायनाय तंकेसि सिनि रोगी सुखिबो ग्रेंनाय कहाँ के जत मुंचं तंबायनाय रि चुंकामबो परिष्कार के मा तंबायनाय तैनुमा क्षेत्रे बेसिबा तैन रोगुई जेब्रबा ठंडा खाइ नुंनि खाइदि फिल्टर ग्रें गांगे जेब्रब बाहाय गांगे रोगी सुगिंया ते आनि आंसो